नैबे भिडिअ बांसिन माखासे मिस इनफरमेशन होनानै बा माखासे फल्स गोबां दुखुनांथाव खोथा जितु मध्य प्रदेशनि जितु जाथाय गावनि फिसाजोनि एग्जामिनेसननि थाखाय खुलुमथाब गावनि बिफाया एग्जामिनेसन हलाव हाबफैयोब्लानो खुलुमथाब नाथाय बेयाव नाख्रां नाखसि नोंथांमोना आं भिडिअखौ डिटेल्सै खोन्थागोन मा जामारनाय आरो मा जानाय उनावहाय बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जितु BSU फरायसा आफादनि खौरां मेल जितु ससियेल मिडियायाव नंखाय मुं सुनो थाखाय गोसारबाय थानाय जितु स्प्रेड जाबाय थानाय भिडिअखौ लानानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला बे प्रेस मिट लानायनि माखासे रिजनफोर दङ बेयाव आङो बुंगोन होननानै सानाखैमोन नाथाय माखासे साननिफ्रायनो जोङो ससियेल मिडियायाव नटिस खालामदों जे इउनिभार्सिटिनि नामाव बा इउनिभार्सिटिनि नाम लानानै माखासे गोबांथार इनफ्लुएन्सार बा माखासे स्टुडेन्टस नंगौना नङा जों मिथिया नाथाय माखासे ससियेल मिडिया एकाउन्टफोराव इउनिभार्सिटिनि नाम लानानै जोङो माखासे गोबांथार खोथा जोङो सावरायनाय नुनो मोन्दों जायफोरनि गेजेराव गोबांथार मिस इनफरमेशन दङ दा बे खोथाखौ लानानैसो आं दिनै सावरायनो सानदों दा मैयानिफ्रायनो मोनसे माबा सार्कुलेट जागासिनो भिडिअ सार्कुलेट जागासिनो दा बिनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानदों मोनसे एनि आनफिल्टार्ड एन्ड बड'लेण्ड एन्टारप्रेन्योर्स मुंनि मोनसे पेजआ भिडिअ बानायदों इउनिभार्सिटिनि सायाव आसाम के कोकराझार में बडोलैंड यूनिवर्सिटी के अंडर हमारे लोकल यूथ का फ्यूचर जिंदा दफन हो रहा है। नीट वालों को कम से कम मीडिया और सुप्रीम कोर्ट तो मिला पर यहाँ इनका निकम्मा सिस्टम देखो। जिस सुजीत नर्सरी ने बडोलैंड के फ्यूचर के लिए अपना खून बहाकर पहले सेक्रीफाइस दी थी, आज उसी हीरो के नाम पर बने हॉस्टल में यूनिवर्सिटी ने बच्चों को अंधेरे में घुटने के लिए छोड़ दिया है। आज भी वहाँ बेसिक फैसिलिटीज और मेंटेनेंस के नाम पर सिर्फ मजहब चल रहा है। एक तरह से खोथाखौ बुंनो सानदों दा बे भिडिअआव जे मेनसन खालामदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रब्लेमनि खोथा नो डाउट जोंनि इउनिभार्सिटियाव प्रब्लेमा बिराद दङ गैया नङा दङ बाट बे प्रब्लेमनि सायाव डिसकास खालामालासिनो नैबे भिडिअआव बांसिन माखासे मिस इनफरमेशन होनानै बा माखासे फल्स इनफरमेशन लानानै भिडिअखौ बानायनाय नुनो मोन्दों जेराव मेनसन खालामदों जे सुजित नार्जारी बयस हस्टेलनि खोथा जाय जोंनि इउनिभार्सिटियाव सुजित नार्जारी बयस हस्टेल मुंनि मोनसे हस्टेल गैया स' बियो मोनसे मिस इनफरमेशन बा फल्स इनफरमेशन होनानै भिडिअ बानायनाय जादों आरो हस्टेलनि बेसिक फेसिलिटिस बा माखासे फेसिलिटिस मोनैनि खोथाबो बेयाव बुंनाय जादों जायनाखि टटेलि फल्स बिकज जोंनि इउनिभार्सिटिनि हस्टेलाव बेबायदि बेसिक फेसिलिटिसनि जेबो आंखाल बिदि जोङो दिनैसिम कमप्लेन मोनाखै दा सानै साथामसो माखासे इनफ्लुएन्सार बा माखासे भिडिअ बानायग्राफोरा इउनिभार्सिटिनि प्रब्लेमनि नामाव गावसोरनि फलोअर्स बा माखासे एटेनसन अनलाइन एटेनसन गेइन खालामनो थाखाय बेबायदि फल्स इनफरमेशन लानानै जोङो भिडिअ स्प्रेड खालामनायखौ नुनो मोननाय जादों दा एज ए प्रेसिडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आं मोनसे बाथ्राखौ रिक्वेस्ट खालामनो सानो जे नो डाउट नोङो नंगौ खोथाखौ बा नंगौ इस्युखौ रेज खालामनायाव जोंहा प्रब्लेम गैया येस इउ हेभ राइट टु रेज द इस्यु डेट स्टुडेन्टसफोरा जाय इस्युखौ फेस खालामगासिनो बेखौ नोंसोरा अनलाइनाव सार्कुलेट खालामनायाव जोंहा प्रब्लेम गैया नाथाय इउनिभार्सिटिनि नाम लानानै जे माखासे नंखाय खोथा बा मिस इनफरमेशन नोंथांमोना स्प्रेड खालामगासिनो बेनि सायाव जोंहा बुंनांगौ दङ मानो होनब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि जा BTC ओनसोलाव मोनसेल' गिबिसिन इउनिभार्सिटि जाय जोंनि बर' स्टुडेन्टफोर जायफोरा जों गोरिब न'खरनिफ्राय फैनाय माखासे मिडल क्लासनिफ्राय फैनाय जों बेयावनो गोजौ सोलोंथाइ बा हायार इडुकेसनखौ जोङो एचिभ खालामगासिनो दा बेबायदि सिटुएसनाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नाम लानानै इनडिसिप्लिन वेआव जाबायदि भिडिअ बानायगासिनो आरो भिडिअखौ जोङो मेक्सिमाम हिन्दी रावाव बानायनाय नुनो मोनदों बिकज हिन्दीयाव बानायब्ला मेबि बिसोरा बांसिन अनलाइन एटेनसन मोनगोन बेफोरबायदि टारगेटजों बिसोरो बिदि भिडिअ बानायदों आरो बे दहायसो आं देखायनाय भिडिअ माखासे नेसनेल मिडिया हाइलाइटनिबो खोथा बुंदों दा बिथांमोना सानदों जानो हागौ बिसोरनि बिदि मिस इनफरमेशन बा माखासे जाय फुलि माने अथेन्टिक रिसार्च खालामनानै बिसोरो निउसखौ लाबोआखै बा भिडिअखौ लाबोआखै जायफोरा फेक्ट चेक खालामाखै बेफोरबायदि भिडिअखौ लानानै नेसनेल मिडियायाव हाइलाइट खालामनो सानदोंब्ला जोंनि इउनिभार्सिटिखौ बेयाव जोंनिनो स्टुडेन्टफोरनि लस जागोन मानो होनब्ला दिनै जुदि बेफोरबायदि कमप्लेना UGCनियाव थाङोब्ला जोंनि इउनिभार्सिटियाव जुदि UGCआ फान्ड हरनायखौ बन्द खालामब्ला जोंनिनो स्टुडेन्टसफ्रानो प्रब्लेमाव गोलैगोन आरो जुदि दिनै जोंनि एरियायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि गैयामोनब्ला
दाबायदियाव जोङो जोंनि स्टुडेन्टफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटि बायदियाव जोङो मास्टार्स खालामहैनो मोननायनि बा हायार इडुकेसन लाहैनो मोननायनि चान्सेसा 5%बो गैयामोन दा बेनिखायनो आङो जायफोर इनफ्लुएन्सार बा जायफोर स्टुडेन्ट बा स्टुडेन्ट नङैफोरा बेफोरबायदि मिस इनफरमेसन लानानै भिडिअ खालामगासिनो बेफोरबायदि मिस इनफरमेसन स्प्रेड खालामनायखौ टटेलि बन्द खालाम आरो जुदि नोंथांमोना थारैनो जोंनि इउनिभार्सिटिनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो लुगैदोंब्ला जों फैनानै डिसकास खालामफैनो हागोन नोंथांमोना सिस्टेमखौ बुजिनांगोन इउनिभार्सिटिया मोनसे सिस्टेमजों सोलियो इउनिभार्सिटिनि रिजाल्टनि सायाव जोंहा गोबांथार प्रब्लेम जानाय नुनो मोनदों दा बे प्रब्लेमनि सायावबो माखासे रिजाल्टआ माखासे प्रसेसनि गेजेरजों फैयो इउनिभार्सिटिया डिक्लेयार खालामो आरो दा मेइन इस्युआ जानानै फैदों सामार्ट पर्टेल जाय सामार्ट पर्टेला इउनिभार्सिटिनि नङा बेयो मोनसे गभर्नमेन्ट पर्टेल बेयावहाय बे पर्टेल जानायनिफ्रायनो जोङो इउनिभार्सिटियाव आरोबाव बांसिन रिजाल्टनि बेलायाव प्रब्लेम जानायखौ नुनो मोनदों बेनिखायनो नोंथांमोना जुदि जेसेबां प्रब्लेमखौ रेज खालामदों बेबायदिनो जुदि सल्भबो खालामनो गोसोबा जों इउनिभार्सिटियाव फैनानै डिसकास खालामफैनो हागोन आरो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनायाबो माखासे सिस्टेमनि गेजेरजों थांनो गोनां जायो जों बेयाव बेफोरखौ दावराव खालामनानै बेखौ सल्भ खालामनो हाया आङो बेखायनो बेखौ रिक्वेस्ट खालामनो सानदों जे नोंथांमोना जुदि थारैनो बेफोरबायदि इस्युनि सायाव नोजोर होदोंबा बा सल्भ खालामनो गोसो जादोंबा अनलि रियेल इस्यु जायफोरा फेक्ट चेक खालामनाय बेफोर इस्युखौ रेज खालाम आरो जों डिसकास खालामफै दा बेखौनो बुंनानै आं फोजोबनो सानो दो साल की बच्ची है एक साल का तो भाई सब पेपर लीक होगा यार बोला अपना भाई साहब समझेगा देख लीजिए और अंदर पूछ लीजिए बच्चे वैसे ही डिप्रेशन में चल रहा है कर लीजिए हमें कोई मतलब देख लो यार भाई साहब भाई साहब नहीं हो पाएगा हमने वहाँ भाई साहब हमने वहाँ नहीं हो पाएगा निकालो भाई साहब करना पड़ेगा नहीं भाई ऐसे नहीं होता कि नहीं हो पाएगा इसलिए हो जाएगा यार हम 15 मिनट भाई साहब हो गया तो तक जावे में लगी यार सरकार की एक नहीं बचा नहीं सरकार जब का सो रही जब लीक भाई तो नहीं लीक भाई जब का सो रही नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ बा बुजिदोंआनो जानांगौ मा फोरमायखो आरो मा बुंखो जितु बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि BSU फरायसा आफादा मा फोरमायखो जितु गाज्रि मुं सुनो थाखाय जितु गोसारबाय थानाय ससियेल मिडियायाव नंखाय बानसावनायखौ लानानै लोगोसे मध्य प्रदेशनि जितु जाथाय गावनि फिसाजोनि थाखाय गावनि बिफाया खुलुमथाब आरज गाबदों अब्लाबो बिथांमोनखौहाय मा एग्जामिनेशन हलाव हाबहोआखैमोन गोबां नारा नाथा नारलायनासि बेयो जाहैदों जितु रे एग्जामिनेशन जाफैदोंमोन नीटनि सानडेआवहाय जादोंमोन बै एग्जामाहाय नाथाय बिथांमोना मा 2 मिनिट माने 2 मिनिटल' लेट जादोंमोन जाहैदों बै 2 मिनिट लेटआबो माबोरै जाहैदों गोब्राब अखा हानायनि जाहोनाव लोगोसे गारि पानचार जानायनि जाहोनाव लेट जादों होननानै जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों गोबां नारा नाथा नारलायनासि नोंथांमोना भिडिअखौ होनानै होखादों गोबाव सम बेफोरबायसा नारलायनासि जानायनि उनावहाय सासे नोडल अफिसार फैनानै बिथांमोनखौहाय गेटनिफ्राय एन्ट्रि खालामबाय माने एलाउ होफैबाय एग्जामिनेशन हलाव थांनो थाखाय नाथाय बै समाव मा जाहैबाय समा बांद्राय जाहैबाय सम बांद्राय जानायनि जाहोनाव जितु जोङो माबा मोनसे जितु एग्जामिनेशन सिबिटि होनो थाङोब्ला बेयावहाय मा जायो बायोमेट्रिक होनांगौ जाहैयो गोबां SSC फोरावबो नोंथांमोना गोबाङानो मिथिदों जानांगौ जितु एग्जामिनेशन होयोबा जायफ्रानोखि एग्जामिनेशन होयो बिथांमोना मिथिखायो जितु बायोमेट्रिक होनांगौ जायो जितु एग्जाम जाय जायगायावहाय एग्जाम हल बै एग्जाम हलाव हाबनो थाखाय बायोमेट्रिकआ माने मेच जायाखै जाहैदों बेनि कारनाव जितु समा बांद्रायबायमोन बेनि थाखाय मेच जायाखै थिग बेनि उनाव जितु गेटनिफ्राय एलाउ जादोंमोनब्लाबो डाइरेक्ट एग्जामिनेशन हलावहाय बिथांमोना बायोमेट्रिक जायैनि कारनावहाय हाबनो हायाखिसै 2 मिनिट लेटनि थाखायनो बिथांमोना गोबां नारा नाथा माने 2 मिनिट लेटनि थाखायनो गावनि जितु एग्जामिनेशनखौ होनो हायाखिसै जितु बेयो जाहैदों नीट एग्जाममोन नोंथांमोना गासैबो मिथिदोंआनो जानांगौ भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो जितु 2 मिनिट लेटनि थाखायनो बिथांमोना गावनि केरियारनि जितु एग्जामिनेशननि जितु इमान प्रिपेयार खालामसेयावबो बिथांमोना एग्जामखौ होनो मोनाखिसै भिडिअखौ नोंथांमोना नायदोंब्ला मिथिबायानो जानांगौ बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो